बेवहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्ब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि कुनु सिस्टेमेटिक गैया। नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्ट्स उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। दिनै स्पेसियेलि एसेम्ब्लिनि दा गिबि सान बे गिबि सानाव जोङो स्पेसियेलि सावरायनाया हा हुनि बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो मोननै बिल लाबोनाय जादों। मोनसेया माबानिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय, गुबुन मोनसेया वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनिफ्राय। गतिके बे बिलखौ लानानै गाबोन सावरायलायनाय जागोन, डिबेट जालायलायगोन। बेवहाय माबाफोर एमेन्डमेन्ट खालामनो गोनां थागोन थाया बेफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन। आरो बे बिलखौ लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिआर हालामाव जा हानि सायाव जोङो बिल लाबोगोन बे बिला स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि हानि मोन्थायखौ स्ट्रङै हमथानो हानायनि मोनसे बिल जागोन। जिहेतु अपोजिसननि लिडारा बुंदों 2 लाखनिबो बांसिन हानि पट्टा होनाय, बेनि लिस्टखौ बिनायाव दिनै होनो हायाखै होननानै बुंदों। आरे बिथांमोना जे इसेबां मिसलिया थगायसुला एसेम्ब्लियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों टटेल 2,52,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय। बे 2,52,874 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेम्ब्लियाव, गोथार एसेम्ब्लियाव जोङो प्रमान होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों लासिंसिं बाथ्रा। मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्ब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि कुनु सिस्टेमेटिक गैया। नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्ट्स उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा।